दिनै 6 नभेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो रायजोनि दैदेनगिरि आरो मन्थ्रिफोरा बिसायख'थि बिजाथिफोरनि जानानै जोबोर गोख्रैथिजों फोसावदिंनायाव मुखुब जानायखौ नुनो मोनगासिनो दं। रायजोनि केबिनेट मन्थ्रि आरो 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय एनडिए जथायनि जोथोन लाग्रा अशोक सिंघालआ मैयानि सानाव बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय फोसावदिंदों। बे सानाव मन्थ्रि अशोक सिंघालआ एनडिए गोरोबथानि इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि जानानै मोनगु फोसावदिं मेलफोराव फोसावदिंदोंमोन। मोनाबिलि समाव बासुगाव सोहोरनि गेजेराव थानाय धन बाजार अडिट'रियामाव एनडिए गोरोबथानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव नुजाथिनाय रायजोनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालआ सिडली बियाबनि सिङाव गामि गामि जथुम खुंनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो खावलायो। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि फोसावदिंनाय समाव सुबुंफोरनिफ्राय जों जाय रोखोमनि फिननाय मोनगासिनो दं बेखौ बे बाथ्रानिफ्राय हमनो हायो दि जोंनि लोगो हान्जानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ गोबां भटजों देरहागोन। सिडली बिधान सभा बियाबाव एनडिए गोरोबथानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि जानानै बिसायख'थि फोसावदिं मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन। हानजा सुनायाव 25,000सो ज' जानायनि थांखिजों बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा आलादा आलादा मेल खुंदोंमोन। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अनगायैबो केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघाल, एमजि जयन्त बसुमतारी, एमपि रनगोरा नार्जारी, बिजनीनि एमएलए अजय कुमार रय आरो एनडिए गोरोबथानि गोबां मावफुं सोद्रोमाफोर काउन्सिलफोरा बे मेलाव बाहागो लादोंमोन। नैथियाव उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सिमा नांजाबनाय बरमुखली धरमपुर गामियाव दिनै फुंबिलि 7:30 रिंगा समाव हाग्रानि अमाया आदार नागिरनानै गामियाव हाबफैदों आरो बे अमाया गामिनि सुबुंफोरखौ जोखोम खालामलांनायजों लोगोसे सासे सुबुंखौ जायगायावनो अरथारनानै गालाङो। बे अमाजों अरथारजानायखौ 47 बोसोर बैसोनि दिल्लु टिगा होननानै मिथिनो मोन्दों। दावराव खोनाबा आङो जेखौ दोननानै खारोबा माने अमाया बे लामाजों खारबोदों आरो हाग्रानि अमा मस्थ' गिदिर मथा मथि 1.5 कुइन्टेलसो जागोन। हाथाय गोलाव गोलावथार, हाथायाबो गोलाव गोलाव। ओंखाय नुवाखै आं बेखौ, बिसोरो नुवाखै। ओंखाय फैनानै बाहायनो सासे मानसि इन्जर खालामबावबाय आरो आंनि बिबागैनि गथ' बाजैनि फिसाला बैयाव फिल्डआव खारो। फिल्डआव खारनानै फैनानै अमायाबो ओरै फैदों, बेबो फैदों। बाव जंसन जाफैबाय बिसोरबो। एसे आसियाव खुन जादों बेहाबो। बेनिफ्राय अमायानो बिदिनो खालामबाय। अमा खालामनानै बेनिफ्राय औवाफोराव जमा जाजोबनाय मानसिफोर जमा जाना नागिरबाय, गैया नागिरबाय मोनासै। बेनिफ्राय सिरि थाजोब्बाय गासैबो, साइलेन्ट थाबाय आरो। बे दानि जिबायदि आघात जादों बा मानसिया रुंसार जालांबाय, बिथाङा सागलजाहारनिमोन। सागलजाहार फैनानै बिथाङा दसे थाफानानै जों थांबाय, बे साहा थांबाय। साहा थांनानै फैनानै सिरि जाबाय नालाय अमायाबो ओरै ओंखारबोबाय, माने नैबे थारनिजों ओरै ओंखारबोबाय बाव एक्सिडेन्ट जालायबाय माने सानजों। एक्सिडेन्ट जालायबा एखे बहुत गिदिर आवाज खोनाबाय आङो। मा आङो न'आव एसे गलियाव बोरमा एसे नायदोंमोन आरो। नायबा आवाज खोनाबा आङो लोगो ओंखारबोबाय बिसोर माने बाहाय अमाया माने खुन्दा जालायनानै उरखोगासिनो आरो बेखौ। मानसिया गोग्लैयाखैबो। ओमफ्राय साइकेलखौ हमथाना दं आरो मानसिया। ओमफ्राय आखाइ आसि गासैबो उरखाजोब्बाय बेखौ मानसिखौ। आं बुंबाय फैदो नों फैदो लिंहरबाय आंखौ नुनानै अमाया नैबेजों हाबलांबाय आरो। हाबलांनानै ओइ नैबे खाथिनि बे लामाजों क्रस जालांबाय, बारस'बाय। नैबे 7थासो जादों आरो बाहाय फुंबिलि 7थासो जादों आरो। मानसियाथ' जोंनिफ्राय बैसो मानसिया नामथ' क्या আছিল गुरामाथु थैनाय सुबुं मानसिया दिलु टिगानो। थामथियाव इउपिनि बान्दानिफ्राय अनागारि खालामनायनि मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों, जेराव मेला नायनो थांनाय उन्दै हिन्जावसाखौ सानै मुस्लिम हौवासाफोरा खावना हाग्रायाव लांनानै दाखाथिफोरा बेखौ जिनाहारि खालामदों। दाखाथिफोरा हिन्जावसानि धोरोमखौ सोलायनो थाखायबो नारसिनदोंमोन। आइजोआ दाखाथिफोरनि आखाइनिफ्राय खारग'नो हादों आरो गावनि न'आव सौहैनानै नखरनो गावजों जानाय जाथायनि बागै खोन्थायो। नखरा गावसोरनि गाग्लोबजाग्रा फिसाजोजों लोगोसे पुलिस थानायाव सौहैयो आरो अजद होयो। जाथायनि उननिफ्रायनो सानैबो दायनिगिरिफोरा खारखोमानानै दं। बिसोरखौ दासिम पुलिसआ नागिरना मोनाखै। पुलिसनि बायदिब्ला गाग्लोबजानाय हिन्जावसाया गावनि बिनानावजों मेलाव थांगासिनो दंमोन। लामायाव सेंग्राया गाग्लोबजाग्राखौ बोनानै लाङो आरो बिनानावखौ हाखराव नारख्लायहरो। नखरनि सुबुंफोरा
दायनिगिरिनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। भुगिनांनाय आइजोआ अजद होदों दि बियो सिगाङावबो बिथांजोखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। हानजा जिनाहारिनि बे जाथायखौ बान्दानि फैलानि पुलिस थाना ओनसोलनि मोनसे गामिनिफ्राय रिपर्ट खालामनाय जादों। ब्रैथियाव मैया सानजौफुआव सिडली बियाबनि बर'नियालियाव जानाय दोलोनि बिसायख'थि मेलाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि बुंनायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बुङो दि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ मा रोखोमै मान होनांगौ होनाङा बिथाङा जोंखौ फोरोंनाङा। हाग्रामा महिलारिया गावनो सासे गोहोनि लुबैसुला सुबुं, जाय गावनि गोहोखौ खोमाना लाबाय आरो दा गोदाव सोराव बुंनो हमबाय। चन्दन ब्रह्म, जाय बिएलटिआव थानानै गोबाव सम जुजिदोंमोन, बिटिसि गोरोबथानि सिगां हाग्रामा महिलारिनि गैयैयाव चन्दन ब्रह्मआ बिटिसि गोरोबथानि थाखाय नांगौ जानाय मोनफ्रोमबो खामानिखौ फोजोबदोंमोन आरो हाग्रामा महिलारिया बेसेबां मावदोंमोन थोंजोङै फैनानै बिटिसिनि रासुल आफादाव जिरायदोंमोन आरो उनाव बे हाग्रामा महिलारिया खुलायै खौरां बिजोंनो बुंदोंमोन दि चन्दन ब्रह्मआ सोर, आं बिखौ सिनाया। थारैनो हाग्रामा महिलारिनि गोसोआरि सन्तुलनखौ खोमानायनि थाखाय सोंखारिदोंमोन ना बियो बेबादि आखुनि सुबुं होननानैबो सोंथि खालामो प्रमद बर'आ। आरो बिथां बर'आ बुंबावो दि चन्दन ब्रह्मआ खेबथाम एमएलए महरै सायख'जादोंमोन आरो आसाम सोरखारनि केबिनेटआव खेबथाम केबिनेट मन्थ्रिनि बिबान मोननानै सुबुंफोरखौ सिबिदोंमोन। जोंनि समाजाव बिथाङा गोबां बिहोमा दं, ओरैबायदि नङा जायखौ जों राजखान्थियारि नोजोरजों नायनांगौ। बेयो सैथोदि मोनसे समाव चन्दन ब्रह्मआ जोंनि बेरेखायाव दंमोन, अब्ला जोंबो बिथांनि बेरेखायै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय गावारि महरै प्रमद बर'आ चन्दन ब्रह्मखौ सासे मोजां सुबुं होनना बुंदों। आथिखालाव बिपिएफ दोलोआव थानाय चन्दन ब्रह्मल' नङा, बे उफ्रा बिसायख'थिनि उनाव बिथांजों थानाय सानैसो दैदेनगिरिफोराबो हाग्रामा महिलारिनि लोगोखौ नागारगोन। हाग्रामा महिलारिनि दोलोआ फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव मोन 25 मासि देरहाना सोरखार दागोन होनना बुंथिनायाव प्रमद बर'आ बुङो दि गिबि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ गोबां मासि हेंथा गैयाजासे देरहादोंमोन, नाथाय उनाव मोनसेनि उनाव मोनसे बिसायख'थियाव बिथांमोननि दोलोनि मानसिफोरा खमायलांगासिनो दं। दिनैनि सानाव हाग्रामा महिलारिया बुंनाय मासिफोरनि अनजिमानिफ्राय मोनसे अनजिमा दान, अब्ला बिसोरो बैयाव थानाय अनजिमाखौ मोनगोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'आ एसपि असिआइसिजों जेंना खालामाब्ला बिपिएफ दोलोखौ रावबो होबथानो हानाय नङा होनना बिबुंथिखौ लानानै प्रमद बर'आ बुङो दि इउपिपिएल दोलोनि थाखाय बेबादि गाज्रि सान फैयाखै जायनि थाखाय जों बिथांनि सायाव दावराव दावसि खालामगोन। आं ओरैबायदि गाज्रि जायाखैदि आं गुलाय गुजाय खालामनानै राजखान्थि खालामगोन। आं सुबुंफोरखौ सिबिनो फैदों। बिटिसिनि सुबुंफोरा थि खालामगोन दि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमाया सोर जागोन आरो सोरखौ मोजां मोनो, बेखौ एमएलए बानायनाय जागोन। इउपिपिएल दोलोआ बिटिसिनि 35 लाख सुबुंफोरनि जानानै खामानि मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन। मैया बर'नियालियाव जानाय मोनसे बिसायख'थि रेलियाव बिपिएफ आरो कंग्रेस दोलोनि रोजा रोजा हौवा हिन्जावफोरा आसारखान्थि बायदियै इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, इउपिपिएलनि नेहाथारि राजु कुमार नार्जारी आरो मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया गोदानै हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दोलोनि फिरफिलाजों बरायदों। मैयानि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव 500 सुबुंफोरा बाहागो लायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।